खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। थांनाय 30 जुलाइ सानाव उदखारि बेरेखा सान फालिदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा आरो चिरां जिल्लायाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ बे उदखारि बेरेखा सान फालिनायाव हांख्रायदोंमोन आरो बे हांख्रायनाय बेला बे हांख्रायनायावनो जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेरेखा सान फालिदोंमोन बे बेरेखा सान फालिनायाव बाहागो लानायनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गोबां माने अजद दैखांनायनि बाथ्रा बुंदोंमोन। जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै राजखान्थिखौ खौसेथि जानांगौ बुङोब्ला बियो महापाप होननानै बुंदों आरो लोगोसे आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि एबा राजखान्थिजों लोब्बा थाजोबनाय होननानै फोरमायो। लोगोसे आबसुआनो इउपिपिएल होननानै फोरमायदों एबा इउपिपिएलखौ आबसु अफिसनिफ्राय सामलाय हरो होननानै बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बे समाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों दि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि गाज्रि नोजोर एबा दागो दाफोद होननानै बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बे समाव फोरमायबावदों दि थांनाय 2003 मायथाइनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव देरसिन गोरोबथा बिटिसि गोरोबथाखौ बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो मदद होनायजों लोगोसे बे गोरोबथाखौ खालामनायनिबो बाथ्रा फोरमायो। लोगोसे जा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बेबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां माने बाथ्रा एबा फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा आबसुनि सायाव माखासे माने एलिगेसन होनायखौ लानानै माबायदि फिनजाथाय होदों बेखौ नोंथांमोना आबुङै नायलांदों। जों मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिटिसिनि चिफ आरो सिगांबो बिथाङानो गायसनगिरि हिसाबै इन्टारिम काउन्सिलनिफ्राय चिफ जादों, उनावबो चिफ जादों। मानोना बिथाङा सासे बिएलटिनि मैखोम आफादगिरि हिसाबै सुक्ति खालामनायनि उनाव बे मर्यादाखौ मोनदों एबा बे एकर्डनि सिगां जाय समाव एबसुजों बिएलटिजों लोगो नांनानै आन्दलन खालामदों बे थासारियाबो मोनसे एखुथा थासारिमोन आरो बेखौ लानानै दिनै हारिनि गेजेराव जोङो सानो जे राजखान्थियारि आइडिय'लजियाव बिपिएफआबो गावनि आइडिय'लजि दं, गुबुन गुबुन हान्जायाबो गावनि आइडिय'लजि दं आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि मोनसे आथिखालनि राजखान्थियारि थासारियाव एबा गुबुन रोखोमै बिजिरनानै नायनायाव जोङो माने खावलायगोन जे बिथाङा जाहाथे बेबायदि बिजिरनाङा। मानोना बै समनि थासारियाव गोबां राजखान्थि हान्जा बेबायदि गैयामोन आरो बेवहाय दिनैनि बायदि जोंना 6 सिडिउल काउन्सिलनि बेबस्थायाव मोनसे सरकार खुंनो हानाय बेबस्था बै समफ्राव गैयामोन। सोमावसारनाय सम, आन्दलन सम, दाबो माहारियाव गोबां जुजिनांगौ थासारि दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरै बिथाङा बर'नि माहारियारि आफाद होननानै बुंदों बेयो सैथो आरो बेयो 100% सैथो आरो बिनि थाखायनो दिनै बर'नि गोबां खैदां खैफोदनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय खामानि मावलांनायाव जों साग्रिद आरो राजखान्थियारि बायदिसिना दाबिनि सायावबो जों गोनां जायोबा आन्दलन खालामखायो, बेखौ बिथाङाबो मिथिगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायावबो जोङो बिनि थाखाय सरकारखौ नारसिननायाव निस्सय जों आन्दलन खालामनांगोन। बेजों जेबो जाथ्राब्लाबो उननि समावब्लाबो आलादा रायजो सोरजिनायाव आरोबाव ओंखारफिननांगौब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खान्थिखौबो जों आजावनांगोन। दा बेनिखायनो दिनै बिथांनि सायाव जों मान सन्मानै खावलायगोन जाहाथे बेबायदि राजखान्थियारि बिथिंजों गुबुन गुबुन खेंसालियै जाहाथे हारिनि गेजेराव मोनसे भुल बुजिखौ लाबोनो नाङा। बिथाङा सासे दिनैनि दिनाव सरकार दैदेनदों आरो बिथांनि सरकार दैदेननायाव माने जाहाथे गोबां जेंनानि समाधान मोनगोन होननानै जों मिजिंथियो।